फाइदिखे बाहेराव सोंथिनि सायमानलायनाय अहायुंनि रोजाबगिरि लता मंगेशकरनि बायथाकक याखेबा बथैनो सिगां उनि बायथाकक सालांमानि आंनि इउटुब चेनेलनि बिसिंथै सोंथिनि सायमानलायानो अहायुंनि जतनि से मरक्को कम्पानिनि गारि आंनि गेरेजाव बाथाकजाक दंग फियाबा बतंमानि उलफानो तिनि आनो हुइलचेयार आसुग्रै तनजाखा आंनि थानि अहायुंनि बेबाक मानै दंग नायथक दंग मरक्कोग्रि दंग सारि दंग मरक्को जुदा दंग आबो बादे देबो मरक्को मानै आंनि थानि दंग फियाबा आबरक तन्तुतै फानो आनो तिनि कायसा चिकन सागायनस सुमरुयै रोजागो आबो आनो हस्पिटालनि इंगै रोजागमानि आंनि बेंक एकाउन्ट गोबां मारां दंगो फिया रां तिनि आंनि थानि मुंसा सामुनांलिया आंनि न कायसा महल न कसल फिया आं तिनि हस्पिटाल चिकन साबेद गलाय दंना नांखा आं अहायुंनि पास्ता जतनि साय कतर 7 स्टार हटेल बेराय फायजा फियाबा तिनि आनो हस्पिटाल कायसा बेदनि दै कायसा बेद सोलायसं खायजागो कायसा जरा तंमानि जेफुरु सातजना बरक आंनि हेयार स्टाइलिस्ट खायनानि बागै फायमानि फिया आंनि दिनि खोनाय गैखा आं हायुंनि गोबां मा जागा 5 स्टार हटेल जामुं जाखा फिया दिनि साल कल नैख्लाय केपसुल टाइ हर कायसा बरि जावै आंनि अक्सुकना नांखा आं पदरे पद प्लेन कावै बेबाक हायुं बेरायखा फिया तिनि हस्पिटाल खरकनि नार्स न आनो तयै बेरायलायो जेकुनु सामुंनि बिसिंथै फानो आनो तिनि जुबाय मानबायलिया जेकुनु खायफानो दंथकमा आं मानलिया फिया किहिसा बरकनि सुरि मुं हामजाक मुं आनो ताबुकबो मोथांगै दनो अमनो ओंखा थिनां सिनि थानि जेसेक फानो दंथों अहायुंगो थैना बादे तेकुनु मानै गुबै गोरै